बे मोनसे जोबोर मोजां सोंलु होननानै आं बुंनो लुबैयो। मानोना जोंनि गाहेन उवालजों माइ सौनाय, बे माइ सौनाया गोदोहाय जोंनि रायजो जाबोनाय समनिफ्रायनो बे मोनसे आखु आरो हुदाया दङमोन होननानै जों बुंनो हायो। नाथाय दिनैहाय फैयै फैयै फैनानै जोंनि गोदान मुगानि जाय माने बाहायथाय, बे बाहायथायाव बे जोंनि उवाल गायहेनजों माइ सौनाय बे हुदाया एसे खमायलांबाय, एसे खमायबाय, माने फ्राय खमायबाय होननानै जों बुंजायो। आरो बे समाव जोङो गोमालांनो नागिरनाय बे मोनसे हारिमुखौ जोंनि बे 35थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोनि बे हाबाफारियाव जोङो बेखौ गायहेन उवालजों माइ सौनानै जोंनि गासै गामिफोरनि माइ सौनाय आइजोफोर जे दङ, गामिफोराव जे दासिमबो जे माइ सौग्रा आइजोफोर दङ, बेखौ जोङो मिथिनो हादों। आरो बे मोनसे मोजां मोनसे लैखोन, जोंनि आइजोफोरा बेबायदि मोनसे बादायनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै हयथ' बे मोनसे गोसोखांथि जानानै बे आखु आखाइखौ लाखिगोन होननानै जों साननो हायो। जों हाबाफारि बायदियै आं बुंखानांगौ, मोनाबिलि समाव बा सानजुथि सम सम बेजखा लानानै गावसोरनि समफोरखौ ओरैनो नस्थ' खालामो। जेरैहाय दानि नोंसोर बुंनाय बायदिब्ला गोबां लाइमोनफोरा लामा सामायाव लोंला जाला खालामनानै बाइक साखावनाय बा बाइकखौ माने गुबुनफ्रा खोनासंनो हाथावलायै बेबायदि सोदोब गुबुंलेनानै गावनि जिउनि मोनसे समखौबो गिख्रंथाव खालामो होननानै जों खोनानो मोनो, खोनादों। नाथाय बेबायदि मोनसे थासारिया जोंनि गासिबो बर' समाजखौनो जोंखौ मोनसे गिख्रंथाव लाबोदों। आरो बे मोनसे गुबुंलेनाय, लाइमोनफोरा जेसे हायो एसे बेबायदि आखुखौ गारनांगौ। मानोना जोङो दिनैनि लाइमोन नोगोरारियानो गाबोननि सासे हादर बेंगिरि जानानै फैदों। बिनिखायनो बेबायदि गाज्रि हुदाफोरखौ नागारनानै जोंनि समाजखौ फोसाबनाय लामायाव आरो गोजौ फारसे दावगानायाव जोंनि बर' समाजनि मोनसे सिनायथिखौ लाखिनो हागोन, आं बेखौ आसा खालामो।